खुलुमबाय आं रसिदा समफ्रामारि नोंथांमोनखौ बयखौबो बोसोर गोदान आरो रंजालि बैसागुनि मुङाव बयनोबो खुलुमनाय आरो अननाय सिबिनायखौ जासिहरबाय स' मैयानि आंनि भिडिअ'आव खोन्थानाय बायदि दिनै 17 तारिख एप्रिल दिनैहाय आङो बिजनि फुब माख्रायाव थांगासिनो स' दिनैनि बेलासिनिफ्राय माने बिजनि फुब माख्रायाव एसे रंजालि बैसागुनि मुङावहाय रंजानाय मोसानाय थागोन ओमफ्राय आंजों लोगोसे माखासे सिंगारफोर फैगोन आरो मुंदांखा सिंगारफोर थ' बिथांमोनजों लोगोसे आंबो मोसागोन थ' जायफ्रा बिजनि खाथि खालानि ओनसोलनि रायजो राजा नोंथांमोन आंनि फलोवार्सफ्रा आंखौ जायफ्रा लोगो हमनो गोसो फैनानै जोंजों रंजाफाफैनो आरो मोसाफैनो हागोन स' जोबनायाव बयखौबो आंनि खुलुमनाय आरो गोजोननायखौ जासिहरबावबाय आरो जायफ्रा फैनो गोसो फैनानै रंजाफैदो स' बेखिनियानोल' दिनै बेलासियाव लोगो मोनगोन बिजनियाव नोंथांमोनखौ बयखौबो आरो हापि रंजालि बैसागु